허리싱에 많이 남다거든. 네, 능 기타나 하드. 오므라이 데스포라 많이 남다거. 내가 기타라 증거. 네. 짜디. 허리 그봉어 크리스노. 어. 크리스노 펜파스푸나 얼베너 아이 데스포라. 반라자누. 오므라이 비니 피할라 마바야 마나만 오다파니야. 에이 반라자니 फिसाजोखौ गोसो थोयोमोननो ओमफ्राय लायनो थांनायाव दा बानराजाया हरिनो हरा आं बिनो बिहामजो होनो हाया ओमफ्राय हरिया फेम्फा सुना हरबाय गं मोसौनि गं दामना हरबायनो औ दिनैनिफ्राय लाराय जानांसिगोन होननानै जि लाराय जाबायनो ओमफ्राय बियो बानराजाया जेनना थाबायनो ओमफ्राय बिनि फिसाजोखौ खावना लाबनायाव तेजपुरा मानि नाम थाखो आकता थैनि लाल तेज अरगें हाजोआव थैया तेज जाबायदिनो सेस बिनिखाय तेजपुर नाम थाबाय दे बिसेयावनो आं फोजोबनाय जाबाय ब्रह्मपुत्रआ मानि नाम थाखो बेखौ खिथा ब्रह्मपुत्रआ मानि नाम थाखो दे खिथालाय सासे ब्राह्मणा आयाबौ जोंनि थिफेराना आगोलनि माबाफोरखौ फुजा खामनायावनो ब्रह्मपुत्रआ बुंबायनो नोंनि फिसाखौ आंनो सासेबाबो दान होनांगोन होनबायनो सोर होनखो ब्रह्मपुत्रआलाय मानना बिनि ब्राह्मणा बामोना ब्रह्मपुत्रआलाय मा मोनाबाव बिनि फिसालाखौ दैयाव जाव ब्रह्मपुत्रआथ' दैसो ओमफ्राय आगोलाव नाममोन गावनि फिसालाखौ मानसिया ब्रह्मपुत्रमोन ब्रह्मपुत्र नङा ब्रह्मपुत्र माने ब्रह्म माने बामोननि पुत्र माने फिसाला ओमफ्राय ब्रह्म माने बामोन पुत्र माने फिसाला बेखौ दान होनायाव बियो दैयाव हरबाय दैयाव हरबाय बेयावसो ब्रह्मपुत्र जाबाय दैया बिनिखाय ब्रह्मपुत्र नाम दिनैसो मिन्थिदों आं हायो आरो माजुलिबो मिन्थिनो माथो नों आबौआ माजुलिखौबो माजुलि हारिखौ रोंला मबेखौ बेलायसोसो बुंदों माजुलि दैमा मा दैमानि खिथानो हायो बेखौ खिथादो रे माजुलि बै दैमायाव हौवा हिनजाव सानैया सासे बामोनदों मन्दिराव थांनानै बै दैसानि दैजों दुगैनानै जुलि जानायनो ओमफ्राय गैला माजुलि बिमानि जुलि मा माने मा नङा जुलि माने जुलि बिया जाबाय दाउदैया फार्स्ट जोनोम जाग्रोनाय ना दाउआ आयाफा ओरैखौ खिथा आरो बेथ' गुवाहाटीनिफ्राय बेसेबां किल'मिटार हरसिंगानिफ्राय बेसेबां किल'मिटार गुवाहाटीनिफ्राय हरसिंगानिफ्राय बिनिफ्राय नङा हरिसिंगानिफ्राय 505 किल'मिटार 505 किल'मिटार गुवाहाटीनिफ्राय जोंनि हरसिंगानिफ्राय गुवाहाटीसिम 505 किल'मिटार मिन्थिनाया बहा बिराद बांसिन आयौ आंखा हाया दे आरो मा मिन्थि खिथाबावलाय दाउला गाबनाय मैखुन दाउला गाबनायनिखौ खिथादो
Delah kita. Daula गाबनायखौबो हायो आं Mabaisa? आयौ Delah kita lah daulah gabnaya mabisa. हरायघाट दलं गाबबायनो बनायबाय थादों बनायबाय थादों हरायघाट दलंखौ ओमफ्राय लासित बरफुकना बे दलंखौ बनायना गारलांदों होमबाला हायनानै बिमाया बुंबायनो ओइ नों मानो इसां हरदों सानदों मानो इसां बे दलंखौ मानो मावबाय थादों होनबाय नाय देहत कै ममाय डांगर नहय लासित बरफुकना मा बुंखो देहत कै ममाय डांगर नहय हबसो दानस'बायनो Gotoko. बिमायखौ Bimayखौ दानस'बाय बादा खालामनायनि Iya. देसासो गोदोर ना बिमाय गोदोर Desa gedor. होमबा गथ' देशनि मानसिफोरा बे दलंखौ बारगोन Oh. होमबा बे बिमाया मानो बादा खालामनांगौ दानस'बाय नोङो Ciao. सोर मास्टरा बुंगोन बुं Kira minci ni apa nombor pula? मा माखौ मा थामनानि सल' मा थामनानि आं बेखौ मिथिया दंफां खलंनि देहामदिनो बेदर बिबि जानायखौ सों मारै Mare. Dofang नों kolong. केमेरा खेबबाय थादों ना आबो Oh. Dia nak main aku na. दे हदायबो आदा ब्रोम खालामनो बिहाव बोरायखौ Oh. बिहामजोआ Oh. हदायबो आदा ब्रोम खालामनो लायरा सानसेखालि मा खालामखोनो बे बोराया मस्त हमखौ हायि दंफां ङाव खलं दङ न खलं Oh. होमबाला Umpai? हाबना थाहैबाय नो Beria? बोराया Hmm. फिसाफोर आंखौ हदायबो फुजा खालामनांगौ होनबाय भगबान जानानै Dofang kolong ah. बिहाव होननानैथ' मिथिया Micia, bihamzia. भगबान देबतासो सानदों Dia batasan bayo. तिनलाय मा नांगौ प्रभु होनबाय नु बिहामजोआ आयौ आंनो दाउ मासे गोथार गेदेर नायनानै संना होफैदे Oh. हैदिनासो जि मोनजाबायनो बे बोराया बिहामजोखौ देबता जानानै थगायनानै Munjaku baida. मोनजागौबाय Salah sele. ओमफ्राय बे बिहावा Oh. ओंखारबायनो अहागौबायदि Oh, kolong ni fai. ओमफ्राय बबे देबतामोन बेलाय होनफैसिगोन Nungau. न'आव बबे देबतामोन बेलाय बे दंफांखौ दानख्लायस्रानांगोनलै होननानै बेसो उल्था थिनबायनो देबता जानाया Nggak kau wajah. नङाबा गावगायसो Kau wajah. ओमफ्राय दानख्लायखांनानै सावरि लिंबायनो Ish. दंफां दाननो सावरि लिंबालाथ' आरो खाम बेदर मोनजाखांलायबाय सावरि दं Sauri dah. दासो अहाबायलै आयो दासो मोनना लाबाय सेस जाबायनो दाउआबो Tahu saya sabai. Kau munjaku baik. गावयाबो मोनजागौबाय Dialog sudah masuk. दाइल' नङा Khusus जानाय? घटना Iya.
허사이 예. 호사마라라. 누구로 예. 누구 먼저 타라면 너와 하마문 비함자 후타라면 누. 연습바이. 먼저 봐 연습 해보는 거 마등 바워. 마등 kita bawa deh. 누나 남의 능래야 사부후아 마부후아 산루후유 너는